लोगोफोर नै आंहा दिनैसो सोलाबदों आरोना हेपि दिवाली दिनैसो भिडिअ हगारनो सोलाबथारदों गल' बे बमाया लाबोदो गावफैदो आंहाबो गावनांगौ गल' बेंगासो जाखो ना मासो जाखोलै गथ'आलाय साला आगोल रांखावरियानो थानायाव आंनिखौनो गावना होयोमोन आं एदावनो जा मोजां जायोमोनलै रांखावरियानिखौ नाथाय दा अबाव थैहैखोबा मानसिया मोनथिला दे आरो हौवाखौनो जुदि साथाम साब्रै जयोबा थैया मा दिनै थैया मा जागोन बमा गावना होगौमोनलै आं बेखौ खासे मोननायबा गल' बमाया लाबोदो गावनिसै आंहा बमा बायनोबो फैसा गैयालै एबारो जेन थेन फुलजारि पेकेटसे बायदों 10 थाखानि बाजैयासो बायना होगोन होनदोंमोनलै ओमफ्राय दा बमाखौलाय लाबोनो लाबोयाखै आदाखौ लाबोनो होदोंमोन बा गायरे माथो दख'ना गानलायदोंहाय दख'ना गाननानै फुलजारि सावबाय थादों माथो बा बमायालाय अबाव बमाया लाबो गावनोसै बमायानो गैया र' आं बमाखौनो बायनो फैसा मोनाखै बाजैयासो दहायो आदाखौ बायनो होदोंमोनलै ओमफ्राय आदाया लाबोबायना लायाखैथाय आं थालखौनो लायाखै र' बाजैयाबो बारा होआखै बिदिनो 100 नामा होदों खोमा फैसायानो गैयाबा आरो दिवालीनि नामाव दख'ना गाननानै फुलजारि सावबाय आरोहाय खम समायना नुदों आंखौ दाना आंखौ दख'ना गोमोजों बिराद समायखायोलै मानसिखौनो गुफुर गावदां नुखाया नुदों दे नुदों नोंलाय गुफुरखा मानसियानो आंहाबो बमा बायनोनो फैसा गैयाहाय बेनिखायनो नोंसानाव गावनो होना फैबाय नोंसाबो जुदि बमाखौनो लाबाखैबा मा जागोन दा लाबोदोंना लाबाखैथाय आदाया आंबो मोनथियाखैलै गल'खौ गाज्रिबाय थादों गल'आ फैयाखै माथो दाबो खिखायाखैबा खिनो थांदोंमोन बियो थांफैया दे होमबा थांसै आङो नोंसाबो लाबखायाखै आंनिबा थादो थांसै आं गावलायहाय बमा समा दे गावलाबा थां गावा थां आरोहाय जेबो अरजाया अम्बिखि हायथु नोंबो मानसिया मोजां नंखाया नोंनि साननाय हनायफ्रानो मोजां नंखाया नोंजोंथ' आजिखालि लोगो जानोनो बाखायो आं थेवब्लाबो उफाय गैयैसो जायो बेबो मालाबासो जाखायो आं गल' खिखांबायना खिङाखै दे थाबैनो फैदो बमाया लाबोदोंबा गावफैदो आंबो गावनि लाबो आं थांनो बाबाय न'आव र' थांनि र' आनै आयै बमायालाय आफा लाबोनाय बमाया लाबोनाय अबाव दोनदों आं नागिरनानै मोनाखै बमाखौनो दानि नागिरदोंमोन गैयाबा नोंसा आफाया बमाखौनो लाबोआसै मा बमा लाबासै दालाय माखौथ' गावनांगौ जोङो बेनोथ'हाय आबा मानो लाबोखैथाय बियो आं लाबोनो होबाय 100 होबाय आङो बिनो फैसा दहायो बमाखौनो लाबोआसै धै माबा आफाया मानो बमा लाबोआसै मालाय मानसिफोरा गावगासिनो जोंहाल' गावाखै बमा थसेबो गैया दा माखौ गावनांगौ देनाय आङो बोसोराव खेबसेल' दिवाली फैयो माथो बुंबावनो आबा आयै नङाबा फैसा हरनाय आं दखानाव लायनि गैया आबा फैसायानो गैला आंनियाव 20 थाखा ना 30 थाखाल' दङ बेजोंलाय अबाव बमा मोजां मोननो दे धै आंनावबो गैया आनैयाबो नै आंखौ नेबाय दङ दा माखौ गावनांगौ देनाय आफाया मानो लाबोनाङा फाग्लालै मानसियानो माथो बुंबावनो आबा थां गामियावनो थां लोगोफोरजों गावहै थां बिसिनिफ्राय मोननोबो हानाय आबा थेवब्लाबो आंनोबो नांगौमोन ना आयै जोंहाबोथ' गावनांगौ ना थसेबो गैया जोंहा माथो बुंबावनो आबा ओंखाम संहैनि र' आंहाबो ओंखाम संनो जाबाय दहायबो दालि लाबोनो होबाय गैया जेबो लाबोआखै दाखालि माइ मननै फानबाय बियो ओमफ्राय फैसाखौनो थाइसेबो होआसै आंनो जेबो मैगं थाइगंबो लाबोआखै दहाय दालि लाबोनो होबाय बेखौबो लाबोआसै दा माजों जानो नागिरदों आलु दरनै ना दरथाम दङ बेखौनो एवना होनसै आं थावबो बारा गैया जानोनो नांगौ माइखौ फाननोनो होआखैमोन आङो रोंनासो थांहोजोब्बाय फैसाखौबो जेबो मैगंखौनो बायना लाबोआसै दा नै दिनैबो आंहा फैसायानो गैया 100 होबाय बमा बायनो बेखौबो लाबोआसै थांनि र' ओंखाम संनो बोथिसे मोनजायाबानो गाख्रबसोयो आफाया मानो बमाखौ लाबोआसै ना आफा बमाया अबाव मा बमालै गथ' गोरलै नामा नोङो गथ' गोरलैफोराल' गाव नामा बमा गिदिरफोराबो गावना आलाय आंना लोगोफोरा जा गावखादों जोंहासो थसेबो गैया माथो आइया नोंनो फैसा होखादोंमोन दहायो बमा गावनो 100 मानि मानो लाबोआसै नोङो बमाखौ नै आनैयाबो नेबाय दङ होद बमा गावनालाय मा मोनगोन ओरैनो फैसासो थांगारो जेबो बमा समा गावाबाबो जागोन बै गायदे आनैया फुलजारि 10 थाखानि लाबोदों बेखौनो सावै थां बमा गावो खायसोनो गावनाङा बमा समा आरो एथ' गावनो लुबैदोंबालाय थां गामिफोराव थां लोगोफोरा गावसोदोंदो माथो नोंनिया थां गावै थां बेफोरावनो बेखार ओरैनो बमा गावनानै फैसा थांगारहोनो नागिरदों 100 मानि ओरैनोबा फैसा गैया जादों न'खर सालायबासो मोनथिगोन गथ' बमा गावनानै फैसा थांगारहोनो नागिरदों 100 मानि बिफा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नों गावामोन बमा माथो दर्जन गावखायोमोन नोङो दिनै फिसालाया बमा गावनो नागिरनायखाय बेफोरबायदि बुंदों आं 100 हरदोंमोन माथो नोंनो बमा बायनो अबाव थांखो 100लाय
आरो बमाया अबाव थौ जाम्बि नों जेबो मिथिया बमा गावनानै मा मोनगोन आं गावमोन आरो फैसासो थांगारो बिदि बुंबा जागोन नामा बोसोरसेनि उनावसो फैयो दिवालिया मिथिबाय मालाय बयबो गावखायो दिवालियाव बमा जोंहालाय माब्रै खालामखो लाबो फैसाया मालाय गल'आ लायगोन आरो गायदेयाबो मालाय नै नेबाय थादों बमा गावनो होननानै हर 100 गल'नो हर थै गैला 100 आयौ आं गथ'नोसो बमा बायनो होननानै हरबाय फैसाखौ नों जानासो दोनबाय नामा इयो आरो दालिबो लाबनो होदोंमोन दहाय दालिबो लाबासै मा खालामखो नोङो फैसाखौ ना लोंना गारबाय लाबो फैसाया लाबो फालतु नङा दे बिफा हर आङो गल'नो बमा बायनो हरनि फैसाखौ हर होनदों गथ' नेबाय दङ बयबो मालाय गावगासिनो तेव दहायनिफ्राय बखिगासिनो जाला सान्थि गैया बमा गथ' गोरलैफोर रखमनो गावाबाबो जागोन दे मिथिबाय 100 फैसाखौनो नांबाय दं जाला मा 100 फैसाखौनो नांबाय दङलै 100 फैसाखौनो नों होनो हादों नामा गथ'नो बमा बायनोसो होबाय आङो नों साला जानासो दोनबाय आरो दाखालि माइ फाननाय फैसाफोरा मा खालामदों हा जेबो हाथायबो खालामना लाबोआखै दाखालिबो हांसो आलु दालि लाबोनो होदों बखिबाय था बाल आयै जोंहानि आफाया मानो एथ' बिदि हाबफिया साला हाबनांगोन बियो आयै नोंसो बुजाबाय नाङा दे आंनो जेबो बमा समा गावला आङो लाथो दे बेनो जाना दोनथों आनैया फुलजालि लाबोदोंनो बेखौनो सावैनोसै आं बे गेबगाङा मानो एथ' गाज्रि बिमा फिसा सानैखौबो एसेबो मोजां मोनखाया गावनि फिसालाखौथ' गुबुननिसो सानबाय थाखायो मा एसे फाफि बियो गोसोआनो गेसावथार फैसाखौबो नुदोंना गावखासो जाना दोनबाय गथ'आ बमा गावनो लुबैयोना मालाय बयबो गावो बिहामजो अबाव बाजैयालाय फैगासिनो र' आनै नोंसोर दहायनिफ्रायनो बिदि गसंना दङ जिरायनांगौ नाङा दे बिहामजो जिरायथ'ला गसाय फैया दिनैबा मानो फैखो बाजै माथो नोंसोरसो मानोथ' जिरायाखै जिराय जों जिरायनो फैयाखै बाजै मानो होमबालाय मानो फैदों माबाफोर खोथा दंमोन नामा इयो बाजै बिजुला खिन्थु ओरैबायदि मावनाङि खामानि मावलांदोंना बियो सोरबा हौवाजों खारसनहैबाय माने बियो हाबा जाहैबाय दे हाबा जा जेबो नङा हौवाजों हाबा जायोना हिनजावजों हाबा जायो जोंहा जेबो माबा गैया थेवब्लाबो जोंनि दख'ना लंपेन्ट गथ'फोरनि गस्ला फ्रक बेफोरखौ मानो हासिजोबना थांनांगौ बियो मोजां दख'ना गस्ला गासिखौबो हासिजोबना गालांदोंलै बेथो दुर्गा फुजायाव आङो दख'ना गोदान लानायखौबो हासिजोबदों माने हासिजोबदों गांनै नामाल' गालांदों बेबो बोराय दिनै बे नै आं गानबोनाय दख'नायाबो बिजावजालिनिसो आं मोनथिया बाजै आंनो 30,000 फैसा दिहुनना होनांगोन नोंसोरो मायो बिजुलिया बिदि खामना गालांदों आरो ओमफ्राय जोंलाय अबाव एथ' फैसा बुरजा मोननो 30,000 फैसाखौलाय जोंलाय अबेनिफ्राय होनो आरो नोंसोर बोरै बुंखौ दे बिजुलियानो बिदि खालामदों होननानै एन्जरफोराबोथ' अरसिनो हागौ ना मा खोथा बुंदोंहाय नोङो बाजै एन्जर अरसिनाय आरो खेमसिजों हानाय ब्लेडजों हासिनायफोरखौ सिनो हाखागौ बाजै जों मुर्ख नङा जोंफोरखौलाय जाम्बा जाम्बिसो सानखो ना मायो एन्जर अरसिनाय आरो खेमसिजों हानाय गोबां फाराग थायो आब' नुनायावनो सिनाय हाखागौ एन्जर हासिनाया बोरै आरो खेमसिजों हानाया बोरै बिजुलिया बिदि खालामनाङामोन ना जोंफोर एथ' खस्थ' मावनानै हाजिरा खामला मावनानैसो जोंफोर जायो लायो मानो बिदि खालामनांगौ दे जोंफोर एथ' मोजाङै बेखौ थानो होयो जानोबो होयो जेबोआनो बुङामोन जोंफोर मोनथिगौ ना बाजै बिजुलिया मानो बिदि खालामनांगौ जिखिजाया जों बेफोरखौ जेबो मोनथिया जोंनो 30,000 फैसा दानो केस दिहुनना हो बेफोरखौ मा बुंदों नोङो आनै जों मानो 30,000 फैसा दिहुनना होनांगौ नोंनि बिनानाव मोजाङाना सोरबा हौवाजों खारसनहैबाय माने हाबा जाहैबाय खारसनहैदों मोजाङानो जादों जेबो मोनाखै आङो ओमफ्राय जोंनि गस्ला लंपेन्ट दख'नाफोरखौ मानो हासिजोबना थांनांगौ बियो आंनिथ' गांसे दख'ना मोजां गालाङाखै बोराय गांनैल' दङ आंनि एथ' मोजां दख'ना दङमोन हाजिरा खामला मावनानै लादोंमोन आङो बेफोरखौ गासिखौबो हासिजोबना गालांबाय जोंनो फैसा नांगौ रामोन दा 30,000 फैसा नांगौ खमसे खम 30,000नि खम हासिलाङाखै बियो 30,000 नङाबाबो 25,000 होथारनांगोन 5,000खौ रेहाय होबाय मा बिजुलिया बिदि खालाममारनाय जोंहानावनो थाहैदोंमोन नोंनि बिनानाव मोजाङा जों एथ' गोबाव बिखौ आरामसे जाहोबाय लोंहोबाय आरो जोंखौनो बिदि अयनाय खालामना गालांबावो बियो
जों जेबो मोनथिया जिखिजाया जोंनो फैसाखौ नांथारगौरामोन दा एथ' खस्थ' खालामनानै जोङो जि जोमफोरखौ लायो नै आं गानबोनाय दख'ना ब्लाउस फालियाबो बिजावजालिनिसो गानबोदों आङो गांसेबो गानाखै बियो जुदि नोंसोर जोंफोरनो फैसा दिहुनना होआना बिजुलिखौ केस होनाय जागोन जों मोनथिया बियो अबाव खारसनहैदों नोंसोर मोनथिगौबा बुं हा नोंसोरलाय मोनथिखागौ अबाव हाबा जाहैदों अबाव हाबा जाहैयाखै जुदि नोंसोर फैसाखौ होनो हायाबा खिन्था बिजुलिया अबाव हाबा जाहैदों जोंफोर थांनानै ओंखारहैगोन आरो जुदि नोंसोर खिन्थायाबा नोंसोरनो होनांगोन आरो जुदि नोंसोर फैसा होआना होमबाना बिजुलिखौ जों केस होनाय जागोन बाजै फैसा हर दानो हर बै बिजुलिया साला ओरैबायदि माने मा बुंबावनो आनै ए सासे मानसिया माबायसिलै साला नोंसोरनि दख'नाफोरखौलाय मानो हासिलांनांगौ दे बियो आनै दाथ' जोङो बिजुलिया अबाव हाबा जाहैदों अबाव हाबा जायाखै जों जेबो मोनथिया बेजों जेबो लेनदेनानो गैया जोङो बेखौथ' आं मालाबानो न'निफ्राय होखारखादोंमोन आं होखारनायखायनोथ' नोंसानाव थांदोंमोन बियो थानो बाजै नों मोनथिगौ नामा होमबा अबाव हाबा जाहैदों आंलाय मा मोनथिगौ आं बेजों रायज्लायनानै थाङा जेबो लेनदेनानो गैयाबा जोंनिया होमबालाय नोंसोरनो दिहुनना होनांगोन फैसाखौ जों जेबो मोनथिया खिन्थु आनै आंनि आखायावबो एथ' बुरजा फैसा गैया 2000 नामा दङ आं बेखौनो हरगोन लागिबा आंनो एसे टाइम हो आंनो दिहुनना होजोबगोन दे औ होमारनांगोन जों जेबो मोनथिया दे आनै आमाय एसे टाइम हो आंनो दा आंनि आखायावबो फैसायानो गैया 2000 दङ बेखौनो हरगोन मास मोनसे ने आनै मास मोनसे मानि नेबावनांगोन दे थेवब्लाबो रामोनदा नों बुंनायखाय आं मानिबाय खिन्थु मास मोनसेयाव मोनथारनांगोन दे फैसाया नङाबा खिन्थु केस होनाय जागोन दे बाजै नोंहा जुदि बिजुलिजों लेनदेन दङबा खिन्थाबानो जाबाय गैया आंहा जेबो लेनदेन गैया जोंथ' नोंसानाव दङ होननाबो मोनथियामोन मोनथिगौ ना दिनैसो मोनथिबाय जों थांसै जिखि जाया मास मोनसे सम होबाय आं नङाबा खिन्थु बिजुलिखौ केस होनाय जागोन थौ दे बिफा थांसै उदै बुंजासे जाबाय दे आंना हिनजावा जोबोद गोथाव गोथाव संनो रोंगौलै रामसिं नोंना किस्मता मोजांलै एथ' मोजां हिनजाव मोनदों बै टाइमावनो आं बेखौ गोसथोनांगौमोनलै फिसाजोखौ गोसथोस्लायस्लाय बेखौनो गोसथोनांगौमोन फिसाजोखौ लाबोनानै बेसिदि महाभारत रामायण थांखो दाबो जेबो नङा दे बिन्दास हिनजाव मोनबाय हिनजाव दङ बिमाबोसो दंबावो मा टेनसन जेबो टेनसनानो गैया नाथाय सासे गथ'सो नांगौमोनलै गथ'खौनो सासे बानायनोसै खोमालै जों सासे नङा सासे गथ' नांगौथ' उनाव दिगदार जागोनथ' बोराय बुरैथारबा आरो गथ' गैयाबा खान्दानानो थानाय नङा माथो लानांगोनलै सासे खान्दानानो गोमालांगोन नङाबा दा आंना हिनजावासो मानिना मानिया आंनो खिन्थु सासे नांमारगौ दे माथो बैसो जादोंखाय दासो 50 बोसोर जादों एसेल'सो बारबाय 50 बोसोरनि 60-70 बोसोरहालागै बिदिनो 20 बोसोरसो जाहैगोन हा बैसोजोंलाय मा खोथालै बिजानिबा बेसेबा 90 बोसोरहालागै थागोनानो जोङो सासे लामारनांगोन दे जोङो मिसाखौनो गाफ्लाना दिन्थिनि र' बिफा गदायनि सिगाङाव आफा माथो कुकुलुकुसो औलै आफा आंना गथ'आ जोबोद लोमजाना दंमोन नोंनि फिसौआ डक्टरनियाव लांनोबो फैसा गैया आया माने आंनि गथ'आ ओरैबायदि लोमजादों दा थैनोबो हानाय जुदि गिदिर डक्टरनियाव लाङाबा थैनोबो हामारनाय आफा मा बेफोरखौ मा बुंदों नोङो कुकुलुकु बिदि बुंनाङा हामा उफाय गैया आफा बुंनांगौ गोनां जादों दा आङो मा खालामबावनो दे आफा आंहा जेबो फाननो गोनांबो गैया अननानै आंनो एसे फैसा हरनो हागोन ना आफा नङाबा आंनि फिसाया दे गाबनाङा दे बेसेसो नांगौ गोबां नांगौ फैसाखौथ' गोबां नांगौ आफा बारा नाङा दे आफा 30,000सो हरबाबो जागोन माथ्र आंनि गथ'आ थांनाल' थानांगौ मोजांल' जानांगौ लागिबा आं दिहुनना होगोन दे आफा उनाव माबा मोनसे खालामनानैबाबो आं दिहुनना होगोन हाजिरा मावगोन खामला मावगोन आंनि फिसायाल' बासिनांगौ आफा प्लिज अननानै आंनो 30,000 फैसाखौ हरथारदो आफा आयालाय आया न' सिङाव दङ थां रायज्लाय थां माथो आरो लोमजालायखोलै गथ'आ एथ' 30,000 मानि नांगौ 30,000 मानिथ' गैथ'वालै आंनियाव 10,000सोबालाय हरनो हागौमोन दा आरो सिरियास जाथारदोंबा गथ'आ
गाबै गाबै बुंफैदों मा खालामनो दा हिनजावजों रायज्लायनांगोन फैसायाबो गैथ'आ र' आखायाव दिहुननो थांबालाय मोनगोन हिनजावजों रायज्लायग्रोनि दं बिनियाबो 30,000 मानि बिबायना